दा बे समाव आङो दंफैयो आंनि साहा बागानाव बिलाइ खाहोगासिनो दङ मैयानिफ्राय दिनैजों साननै जागोन। गोबां दिन अखा हायैनि थाखाय दंफां लाइफांफ्रा रानलांजोब्बायमोन। दा दिनै जोंनिथिं अखा हादों। दा बे समाव नुनो मोननाय जादों ससियेल मिडियायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बिबान नागारनानै फैगौ 14 मार्चआव इउपिपिएल दोलोआव हाबसिगोन होनना ससियेल मिडियानिफ्राय मोन्थि मोननाय जादों। दा गाबोन दिपेन बर' बिथाङा एबसुनिफ्राय आजिरा लासिगोन। बेनिफ्राय समफोर 14 मार्चआव बिथाङा इउपिपिएल दोलोआव हाबसिगोन। नाथाय दिपेन बर' बिथांनि इउपिपिएल दोलोआव हाबनो नागिरनाया बे गोदान बाथ्रा नङा। मानोना दिपेन बर' बिथाङा एबसुआव थानानैनो इउपिपिएल हान्जाखौ दैदेनबोगासिनो दंखायोमोन। दिपेन बर' बिथाङा एबसुआव थानानैनो ट्रेक्टरनि स्टारिंखौ हमबोगासिनो दंखायोमोन। थांनाय एमपि बिसायख'थियावबो दिपेन बर' बिथाङा दरं उदालगुरियाव बिजेपिनि बिजाथि दिलीप सखियानो बर' रायजो राजाफोरनि भटखौ बिनानैबो होखादोंमोन। दा दिपेन बर' बिथांनि इउपिपिएल हान्जायाव हाबनो नागिरनाया बे गोदान बाथ्रा नङा दै। दिपेन बर' बिथाङा जि नावाव गाखोदों बे नावा बैथा गैया। मानोना इउपिपिएल दोलोआ जोबस्रांनायनि लामायावसो। इउपिपिएल दोलोआ जोबस्रांबाय होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा होमबा रायजोफोर। खोनानो मोन्दों इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरानो बिपिएफ हान्जायाव जयनिं जानो थाखाय आरो सावरायबावगासिनो दङ होननानै। दा दिपेन बर' बिथाङा मेगन थासेयावबो नुसेयावबो नुयै बायदि मेगन गैयै बायदि बैथा गैयै नावाव गाखोनानै लैथोखौ बारनो नागिरनाया बे नावा लैथो गेजेराव गोदोहैयाथ', लैथो गेजेराव नावा दोबैहैयाथ'। दा फैबाय थानाय समावसो जोङो मोनथिनानै मोनसिगोन नङा होमबा रायजोफोर। दिपेन बर' बिथाङा बबे समस्तिनिफ्राय बिजाथि हिसाबै गसंगोन बेखौ जोङो फैबाय थानाय समावसो मोनथिनानै मोनसिगोन। दा रायजोफोर मैयानि सानाव बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा दिपेन बर' बिथांखौ डाइरेक्ट थांखिनानै खौरां बिजोङाव माखासे बाथ्रा बुंदों। नोंथांमोना नायनानै लालाय मैयानि सानाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाय सुंद' भिडिअ क्लिप्सखौ। माने सोरखौ जाम्बा खालामनो नागिरदोंमोनलाय? बबे दुनियाव नुखो सोर सिपिएमआ हयथ' नोंजों एलायन्स दंबा सोरबा कंग्रेसआ एलायन्स दंबा नोंखौ सापर्ट खालामगोन। नोंहा सोरजों एलायन्स दं क्लियार खालाम। नोङो अल पार्टिजों एलायन्स खालामखांबाय नामा? बिपिएफजों, कंग्रेसजों, बिजेपिजों, सिपिएमजों, इउडिएफजों, रायजर दल, आसामाव बहुद पलिटिकेल पार्टि दं। रायलायनानै बेबादि जानो हायोबाथ' मोजां। रायलायदो, बिपिएफजोंबो रायलाय, कंग्रेसजोंबो रायलाय, बिजेपिजोंबो रायलाय, इउडिएफजोंबो रायलाय, रायजर दलजोंबो रायलाय, सिपिएमजों रायलाय, सिपिआइएमएल दं, हाजारथा दल दङ। बे दलफोरनि हेफाजाब नांगौ होनदों दा दिपेन बर'आ। दिपेन बर'आ मोजां आइडिया। दिपेन बर'ना देरहागोन बियो। गासिबो दलनि हेफाजाब लानो नागिरदों दा। बबेहाय नुफोरखो, बबे दुनियाव नुफोरखो बेबादिलाय जाम्बाथांसै दा। बैसागुनि सिगां आसाम एसेम्बलि इलेक्सन जिथु जागोन बिनि सायाव सावरायगोन। सावरायनानै सिद्धान्त लागोन आरो जोङो जायफोर गेलेनो गोसो बिथांमोनहा दरखास्त बा एप्लिकेसन होनो हागोन होननानै जोङो जोंनि गेजेराव सावरायलायनाय जागोन। बेखौ मालानिफ्राय होनो हागोन बेनि दिन थारिखखौ दिनै थिग खालामगोन। आरो जोंना खोथाया जाहैबाय एनडिए हिसाबै बिटिसि ओनसोलाव 15टा सिट दङ। एनडिए हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांनांगौ, बे जोंनि थांखि। आरो 126टायाव एनडिएआ इलेक्सन गेलेगोन। 126टा सिट दं आसामाव। बे हिसाबै एनडिए हिसाबै जों गेलेगोन। जोंना जाहैबाय बेबायदि जेनेबा 4टा, 5टा, 10टा नङा। जोङो एनडिए हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांगोन बास। सार एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बयबो हान्जाया मदद होयोब्ला राजखान्थियाव फैनायनि बाथ्राखौ एसे इंगित होनायखौ बेखौ नोंसोर मिथिगौना मिथिया? माने सोरखौ जाम्बा खालामनो नागिरदोंमोनलाय? बबे दुनियाव नुखो सोर सिपिएमआ हयथ' नोंजों एलायन्स दंबा सोरबा कंग्रेसआ एलायन्स दंबा नोंखौ सापर्ट खालामगोन। नोंहा सोरजों एलायन्स दं क्लियार खालाम। नोङो अल पार्टिजों एलायन्स खालामखांबाय नामा? बिपिएफजों, कंग्रेसजों, बिजेपिजों, सिपिएमजों, इउडिएफजों, रायजर दल, आसामाव बहुद पलिटिकेल पार्टि दं। रायलायनानै बेबादि जानो हायोबाथ' मोजां।
रायलायदो बिपिएफजोंबो रायलाय कंग्रेसजोंबो रायलाय बिजेपिजोंबो रायलाय इउडिएफजोंबो रायलाय रायजो दलजोंबो रायलाय सिपिएमजों रायलाय सिपिआइएमएल दं हाजारथा दल दङ बे दलफोरनि हेफाजाब नांगौ होनदों दा दिपेन बर'आ सार सिडली बियाबाव साथाम साब्रैनि मुं ओंखारबाय बे नामा हाजार हाजार ओंखारबाय थागोन दिपेन बर'आ मोजां आइडिया दिपेन बर'ना देरहागोन बियो गासिबो दलनि हेफाजाब लानो नागिरदों दा बबेहाय नुफोरखो बबे दुनियाव नुफोरखो बेबायदिलाय जाम्बा थांसिगोन दा मा सिजिखिनि बिटिसिआव मासि रानलायनाय बिजेपिनि मोनबाय आरो बिपिएफनि जोंना बिदि नङालै आङो नुदों चिफ मिनिस्टार बिथाङा आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों बिजेपिआ मोनब्रै लागोन बिपिएफनो 11टा हगारगोन होनना बुंदों बे 11टा हगारनायखौ दिसपुराव नांगौना नाङा मानो जोङो एनडिए हिसाबै मथथे 15टाखौबो दिसपुराव हरजोबगोन आं बास 13 तारिखआव भारतनि गाहाय मन्थ्रि फैगासिनो दं भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि दाङरिया बिथाङा फैगासिनो दङ जोंनि बिटिसि रायजोफ्रा बिराद मोनसे आसायै दङ माबा मोनसे मोनगोन होननानै आरो जोङो बिटिसिनि जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ बयबो जयैनो बरायनो लाहार फाहार खालामगासिनो दं जेसेबां जाथि जनगोष्ठी दं जोङो बयबो जयैनो बरायगोन आरो जोंहा मोनसे दासिमबो आसा दङ भारतनि गाहाय मन्त्रि प्रधान मन्त्रिया निश्चय बिटिसि रायजोफोरनि थाखाय माबा मोनसे होलांगोन होननानै माला फोसावगोन सार बिजाथिनि मुंखौ बिजाथिनि मुङा जेब्ला इलेक्सना डिक्लेयार जागोन बिनि उनाव जागोन